बयनिबो नोजोराव आंगोयै अनसायजानाय देंखोगिरि रितु रिबाया सौफैगासिनो दं नोंथांमोननि गेजेराव। इन्डियान आइडलाव थांनाय अरुणाचलनि लाइमोन देंखोगिरि रितु रिबाया आगान होफैगोन बडलेण्डनि बिखायाव। रियेलिटी श' 13थि सिजन इन्डियान आइडलाव जायगा मोनाखैब्लाबो नाथाय जों मिथिगौ रितु रिबानि गाराङाव दं जोबोद मिलौदो देंखो। थारैनो इन्डियान आइडलाव दान्दिसे सम मेथाइ खननानै दिन्थिनो खाबु मोननायावनो दासान्दि सा सानजा भारतजों लोगोसे दुलाराय हादरावनो मिथिसार जादों रितु रिबाया। बबेखानि रितु रिबाया गावनि मिलौदो गारांजों रोजाबनो फैगासिनो बिटिआरनि गाहाय जिल्ला क'क्राझाराव। मिथिनाय बादिब्ला फैगौ 13 नभेम्बराव रितु रिबाया क'क्राझारनि चन्द्रपारायाव जानो गोनां हाबाफारियाव मेथाइ रोजाबफैगोन। दासान्दि रितु रिबानि फैगोनखौ लानानै हाबाफारिनि थाखाय लाहार फाहार सोलिगासिनो। अदेबानि 13 नभेम्बराव क'क्राझार ओनसोला हारिमुजों गोमखांगोनखौ मिजिंथिजायो। बयनिबो नोजोराव आंगोयै अनसायजानाय देंखोगिरि रितु रिबाया सौफैगासिनो दं नोंथांमोननि गेजेराव। इन्डियान आइडलाव थांनाय अरुणाचलनि लाइमोन देंखोगिरि रितु रिबाया आगान होफैगोन बडलेण्डनि बिखायाव। रियेलिटी श' 13थि सिजन इन्डियान आइडलाव जायगा मोनाखैब्लाबो नाथाय जों मिथिगौ रितु रिबानि गाराङाव दं जोबोद मिलौदो देंखो। थारैनो इन्डियान आइडलाव दान्दिसे सम मेथाइ खननानै दिन्थिनो खाबु मोननायावनो दासान्दि सा सानजा भारतजों लोगोसे दुलाराय हादरावनो मिथिसार जादों रितु रिबाया। बबेखानि रितु रिबाया गावनि मिलौदो गारांजों रोजाबनो फैगासिनो बिटिआरनि गाहाय जिल्ला क'क्राझाराव। मिथिनाय बादिब्ला फैगौ 13 नभेम्बराव रितु रिबाया क'क्राझारनि चन्द्रपारायाव जानो गोनां हाबाफारियाव मेथाइ रोजाबफैगोन। दासान्दि रितु रिबानि फैगोनखौ लानानै हाबाफारिनि थाखाय लाहार फाहार सोलिगासिनो। अदेबानि 13 नभेम्बराव क'क्राझार ओनसोला हारिमुजों गोमखांगोनखौ मिजिंथिजायो। फै बयबो फै जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नभेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन। फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन।
एग्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नबेम्बरनिफ्राय जोबजासिम नुनो मोनगोन। 6 नबेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नबेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।